my god hello how are you all đây जों मोनसे गोदान सुटनि थाखाय ओंखारलायबाय दा लकेसनाव थांगासिनो मोनसे गोदान भिडिअ आरोना माने मा होनो बेखौ ट्रेजेडि उन्दाहा आंनि डाइरेक्सनाव स' जोंना डिअपिआव दं जोंथ' बसुमतारी बिथाङा बिराद मोजां डिअपि एन्ड कालारिस्ट जोंना लिड रलाव दं उत्तम एन्ड देन मिउजिक मेकआपआ सानै एक्सुवेलि माने सासे दंबावो जगत आरो फरेस्ट साखा नुदो माबा गोसोम नुदो लोगो मानसियानो माबासो गोसोम खासला मानसियानो गोसोम खासलैबो फरेस्ट ट्राभल स' जों थांगासिनो दं दा लकेसनाव दा शुटिंखौ नायलांनो हादों एक्ट्रेसफोरा माने गोदान आरोना स' दा देखायनोसै एक्ट्रेसफोरखौ ओमफ्राय भिडिअआ बिराद मोजां जागोन अरिजिनाल अफिसियेल भिडिअआ स' दा आंनि ब्लगखौ नायग्रोदो रायजोफ्रा मारै मा जायो माबानानै माबा खालामनाय जायो नायदो दा थांनानै लकेसनाव माबानायसै आरोना रायजोफोर जों लकेसनाव सफैबाय दा शुट लागोनखौ फार्स्ट स्टार्टिं शटआ बेयावनो जागोन स' स्टार्टिं सिना बेयावनो जागोन ओमफ्राय मा होनोमोनलाय जायगाया माने जोंनो एसे रेस्टुरेन्ट टाइप जायगा नांगौ नालाय ओमफ्राय दा मेथाइ ट्रेजेडि नालाय ड्रामाटिकेल स' ओंखायनो बे जायगायाव फैनो लानो माने गोदान रेस्टुरेन्ट आरोना दांतल होननाय जायगायाव बङाइगाव दांतल बे गोदान रेस्टुरेन्ट खुलिदों स' नोंथांमोना गोसोबा बे रेस्टुरेन्टाव फैनानै बिराद गोथाव जानाय लोंनाय मोनजायो स' जाफैनो हागोन नोंथांमोनहा स' बिराद बरिया लकेसनफ्राबो नै ओरै बिल्डिंआव रेस्टुरेन्टआ बिल्डिं आरोना रेस्टुरेन्टआ फिफ्थ फ्ल'र 5 ओइथ माबा थाबथालाजोब्बायसो रायलायनो 5 फ्ल'राव आरोना रेस्टुरेन्टआ स' आं नोंसोर भिउसखौ देखायनो दे रायजोफोर देखायनि नै भिउसा अके नै रायजोफोर हाजो बे गाहायाव बेबो माबा जागोन धाबा जागोन बे गाहायाबो ओमफ्राय बेयो हाजो दांथला हाजो ओमफ्राय पेडिफिल्ड आरोना पेडिफिल्ड माइ गायग्रा दुब्लि बिराद मोजां नुयो नै ग्रिनि एकदम हिट नुयो गोजाना बार खोलो फैयो बिराद मोजां मोनो नैबाव जिरायनानै जानो हागोन खोरखि सेरावहाय बार खोलोनो आरामनो स' जों दा लकेसनखौ शुटिंखौ स्टार्ट खालामसिगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो शुटिंखौ मा जायो मा जाया शुटिंनि गेजेरजों माबानोसै दा नोंथांमोना नायलांदो दे बेथ' जाहैबाय खदाल जावलाबायखायो दालाव गोलाव जाबायलै बिनि खानाया माखौ नुरा गन्थ'खौ नायलाय ए औ गन्थ'आ गिदिर फाग्लाना गिदिरा गन्थ'आ गिदिर जानांगौलै फरेस्ट what do you say about this place this place is nice beautiful and some nearby Himalayan oh my god some near Himalaya so you put the Himalaya here from some near how you Kitty mana Kitty मा Kitty लै mana le मा Dubli Putar some here Dubli Putar yeah okay Dubli Putar how you feeling I'm feeling something what something no mabaran santai nama nang look here my guy Koring sampah ini kamsau माबा मा होनोमोनलाय खामराब्रा बिदि मिनि मानसिया साइज गैया बाइस गैया गोसोमसोम थांदोंबार ओंखाम जाग्रोबाय मा होनोमोनलाय बिराद गोथाव ओंखाम जादों जोंहा द्रप थाथ'दों लान्च टाइम नै oh my god जाग्रा oh my god दङ जाग्रा आयु मासि गोथाव जादों जोबोर जों दा नेक्स्ट लकेसनाव थांसिगोनलाय केमेरा लालाय नुनानै दोनथारखानाय जाम्बा मानसिलाय केमेरा लालाय नुबायलाय होनथारबाय एकदम माबा मोनसे होननांगौ होननानै गोदाव सोराव जेबोथ' खोथा गैखाया जानला मोनला बेनि साइज गैया बाइस गैया जे আমরা দাদা গাড়ি চলাইছে এরোপ্লেন হাওয়া উড়িব না Wait a minute. Who are you? Ang bisa tuai hajarse. फैसा हाजार Nuli. ए जाम्बा नै नाय आं बे गेमाव गेलेनानै फैसा खामायगासिनो दा मिथिबाय नोंबो खामायनो हागोन गेलेनानै मानो मिथियाखै नों स' नोंथांमोनाबो नायनानै ला नैबे जाहैबाय वेन्ज' मबाइल गेमिं एप्स नोंथांमोना बे एप्सआव थांनानैहाय गोबां रोखोमनि बायदि गेम गेलेनो हागोन आरो बे एप्सआवहाय टटेल 70+ टा गेम्स दं जाय गेमखौ गेलेनानै नोंथांमोना रियेल मानि स्पेन्ड खालामनानै रियेल मानि फैसा आर्न खालामनो हागोन
So आरो बेवहाय मा मोनसे मिथिबाय रियेल टुर्नामेन्ट जायो जेरखम फ्री फायार COD फोरनि माखासे टुर्नामेन्ट जायो बे टुर्नामेन्टआव हाबनानै नोंथांमोना टुर्नामेन्टबो गेलेनो हागोन जायनि जाहोनाव नोंथांमोना लाख लाख फैसा खामायनो हागोन सो आरो नोंथांमोना जे गेमावहाय फार्स्ट हाबनानै गेलेगोन अब्ला मोननै गेमहाय नोंथांमोननि थाखाय बिल्कुल फ्री जागोन आरो बेल' नङा बेवहाय जोंहा विन्डो स्ट'राव थांनानै नोंहा जेरखम जेरै फ्री फायार लर्ड मबाइल एन्ड वाइनक्राफ्ट बायदि गेमनि कारेन्सिखौ नोंथांमोना हाइलि डिसकाउन्टआवहाय नोंथांमोनाहाय बायनो हागोन आरो नोंथांमोनाहाय जा गेमखौ गेलेनानैहाय फैसा अर्न खालामगोन खामायगोन बे फैसाखौ नोंथांमोनाहाय पेटीएम नङाबा UPI नि थ्रुयैहाय डाइरेक्ट नोंनि बेंक एकाउन्टआवहाय ट्रेन्सफार खालामना लानो हागोन इजिलि सो नोंथांमोना मा नायबाय थाखो आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव थांनानै लिंक होनाय दं लिंकआवहाय थुनानैहाय बे गेम्सखौ डाउनलड खालामना लादो आरो आंनि लिंकआव थुनानै डाउनलड खालामोबा नोंथांमोना 50 प्लास बोनास मोनगोन 50 प्लास बोनास सो मा नायखो थांदो आरो डाउनलड नोंबो डाउनलड खालामनो दानो मबाइलाव थुनानै खालामसै र' दानो डाउनलड खालामनो दे फैदो लकेसना हिट राजा Kami location. ओइ वानि गोसोआव ओरैबायदि जाबाय बिरां मोनजोबा आं मिथिगौना Lagi bir lagu sih ada, bir lagu ada. Đâu dây nổ bị lỡ thế nào này kết rồi em ok nhưng mà hai chục la chúng mình cô vào chúng nó vào mà chưa Diri suni sudah berhilang dari madung gua. Nacia. Yang bila kesejaya bila bayar hasilnya yang apa itu na. Salam lah kau siroka. Ayo ni bibi tahu sama krip tahu sama krip. Jiri, ayo dalang kau tapo suki penang, dalang kau pecah dalang dong, kulum daun mana, cok kejit kulo kabra, mama ya kuntunga, Abo, oh ya cok, nang mana kusau, Hala, 아주 가이다라 그래 파고자네 마. 저 누마 코로 근다카는 거의 파고잖아. 까크난 거 남아지는 거 까크난 거 포스터. 누마 그냥 무덤 브라 엄마 바지. 까크나 이런 거 하면은. 의신인가 하이잖아 하나면은. 우리 하여 보는 나이. 잘라말라 구절라 봐. 가본는 거 하이잖아 바자는. 아 저는 브라 하이는 칼라면 거 미치 봐. 20위 내가 미치냐 20위 내가? 저 크롭 내가 미치고. 아라 울라 미치바이 콜타도 운동라 20고 아라 마누스나 자네 살만들 도스 나 마누라이 비지네 네 포레스 어이 아유 맞아 급샤 아니 저와 감사하고 돌수비 뭔지 알아야 맛있다 꼰날래 잡아 아유 샤바 빨리 시간하고 맨 와 많이 잡아 아유 샤 돌수비 돌아 아니 비키하고 아유 샤 비키하고 앞질래 아유 샤 비키하고 나들래 비인정고 노르스베 비크와그 하라 노르스데 아유 샤 보우세베 मजा आया दिनैनि भिडिअआ बेयावनो जोबथाबाय बेलासिबायबो सानाबो हाबबाय स' जोंना खालामै भिडिअआ दिनै जोबफैबाय स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा आंनि ब्लगखौ इन्टारेस्ट मोनदोंबा लाइक शेयार
and last time subscribe खालामो बिथांमोना subscribe खालामो do support always before सिगाङाव जेरखम support खालामदोंमोन दाबो बिदिनो support खालामबाय था आं मोजां भिडिअ लाबोदों कमेडि interesting जोंना खदाल भायाबो दंखायो बै माबायाव थुलाबायनानै होदे खन्थाना मा होनो बेफोराव बै ओरै आसि बिमायाव ओमफ्राय ओरै बै माबा ओरै थिराव ओमफ्राय ओरै बुजाजा SUBEBIE subscribe होननायाव साबाखाराइफआव बेवहाय थुना होबानो जागोन मिथिबाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा आं ब्लगखौ बेयावनो दोनथ'सै स' टाटा बाय बाय and see you in the next vlog and vlogs next video टाटा बाय बाय रायजोफोर माने subscribe like share and subscribe